गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनियाव आरज गाबबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो मोननैसो आपडेट लानानै नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। फिन आरोबाव सासे बर' आइजोनि सायाव जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाय बे जादों सनितपुर जिल्लायाव। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जावले जावले मानो बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जिनाहारि मुगैथाव जाथाय आरो बेजों लोगोसे बुथारनाय जाथाय बे जोबोद माने साननो गोनां जानानै फैदों। मानि थाखाय बर' हारिनि गेजेराव बेबायदि जाबाय थादों। माने फुङावनो न'आव खारबोबायो सिखारनानै फैनानै नायफैबायो बिमाया खुगायाव थै गोजाखौ नुनानै खारलांनानै खोन्थाहैबाय आंखो। थांनानै खोन्थाहैबा आंबो मा जादों ना बेमारफोरसो जादों नामा थै गलाबायनाय होननानै आंबो फैनानै नायफैबाय। ओमफ्राय आखायाव दांनानै नायबा मानसिया गुसु थैनाय आरो। दा सन्देहआथ' आंनिबाथ' मानसियानो बुथारनाय बायदि गावथ' हाया बेबायदि हाना ला। बिटिआर सरकारा हानि जेंनाखौ सुफुंनो थांनायाव माखासे गोरोन्थि मावनो थांदों नामा? आंनि मोनदांथियाव आं बेबायदि मोनदों। मानोना बिथांमोना फोरमायदों जे खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो राव हारि धोरोमनि मानसिफोरा हानि मोनथायखौ समानैनो मोनगोन आरो गासैनोबो हानि मोनथायखौ होनाय जागोन होननानै फोरमायदों। दा बै समाव जों मिथिदोंमोन जे जोङो डिभाइड आसाम 50-50 होननानै आरो जोंनो हानि मोनथायखौ नांगौ होननानै जोङो आन्दालन खालामबोदोंमोन। बिनि मुङावनो जोंनि रोजा रोजा बर' जोहोलावजोफ्राबो रुंसारि जालांदोंमोन, मुंख्लं जालांदोंमोन। दा नाथाय फैयै फैयै दिनैहाय गासैबो हारिनि बा गासैबो थाखोनि सुबुङानो जोंनि 6 सिडिउलाव एबा ट्राइबेल ओनसोल होननानै सिनायथि मोनखानाय जायगायाव गासैबो जुदि हानि मोनथायखौ समानै जुदि मोनोब्ला, गासैबो हारिनि बा गासैबो थाखोनि सुबुंफ्रानो जुदि हानि मोनथायखौ समानै मोनोब्ला, अब्ला जोंथ' बै समाव जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै बिनांगौनि दरखारानो गैयामोन। मानोना दा जेरैबायदि मावनो नागिरदों बै समावबो बे एखे मोनथायानो दंखायोमोन। नाथाय दा बिथांमोना एसे नामजारि खालामनायखौ सहस खालामना होनो नागिरदों। बे मोजां, नाथाय गासैबो हारि धोरोम एबा थाखोनि सुबुंफ्रा समान हानि मोनथाय मोननायाव आं बारा गोजोननाय मोनाखै। रायजोफ्रा मा बुङो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जेना हक सरकारखौबो आं दुसिनो थाङाखै, नाथाय आंनि थौले मेलेमजों मोनदांनायखौसो आङो रायजो राजाफोरनो फोरमायदों। बिदिब्ला नायनि बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा हानि जेंनाखौ लानानै मा बुंदों। थांनाय 4 जुलाइ खालि जोङो हा बिफानखौ लानानै माखासे सोदांनाय लाबोदों। जाय सोदांनायनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय साफ्रोमबो मानसिनि मोनफ्रोमबो जाथिनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो दिनै जानजि खाफ्रादों। बेखौनो दिनै मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो सुबुंनो जेखि जाथि जेखि धोरोम जेखि जाथिया सुबुङानो जायाथों बिथांमोननो जों रानना होनायनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। आगोलनि सरकारनि दिनाव जोंनि जा हानि इसु, सरकारि हायाव जेब्ला नोंथाङा न' लुगोन, सरकारि हाखौ जेब्ला नोंथाङा गावनि होननानै लागोन, बे सरकारि हाखौ नोंथाङा जुदि मियादि खालामनो थाङोब्ला आगोलनि सरकारनि नियम बायदियै 100% जनेल भेलुनि 100% फैसा रांखौ नोंथाङा प्रिमियाम हिसाबै सरकारनो होनांगोन। जुदि नोंथांनि हाया गामि ओनसोलाव बिगासेयाव 4 लाखब्ला जनेल भेलुआ ट्राइबेल, एससि, एसटि, एससि आरो बै बिसाय थैजानायफोर आरो सोलेरारि बिथिङाव नोरजियाफोर दिसेबोल सुबुंफोरनि थाखाय 75% थामहिनबा 4 लाखआव 3 लाख होनो गोनां जायोमोन। दिनै जोंनि सरकारा बेवहाय जात पात जेबो धोरोम नायालासेनो जायफ्रा सरकारि हाखौ नर्म्स बायदियै दखल खालामनानै दङ, बिथांमोननो जोङो 1000 रां प्रिमियाम लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै सेटेलमेन्ट लानायनि थाखाय थांनाय
4 जुलाइनि इसे मिटिङाव थिरांथा लानाय जायो। आरो बिगासेनि बारा जुदि नोंथाङा हाखौ मियादि खालामनो नागिरदोंब्ला होमब्ला बिगाफ्रोमबो नोंथाङा 100 खरै आलादा होयोब्ला रोजासे बिगासेयाव रोजासे, नाथाय गुबुन बिगाफोरनि थाखाय नोंथाङा 1100 थामहिनबा 1100 रां प्रिमियाम हिसाबै होनायनि थिरांथाखौ जोङो लादों। जाय थिरांथानि थाखाय थांनाय रोजा रोजा बोसोर जौ बोसोर जोंनि मानसिफ्रा दे हाखौ मियादि खालामनो हायाखैमोन, बे मियादि खालामनायनि लामाखौ जोङो गोरलैयैनो लाबोनानै होफैयो। गुबुन फारसे टाउन ओनसोलाव थानाय, सिटियाव थानाय, जेरै क'क्राझार टाउनाव थानाय जोंनि मानसिफोर जायफ्रा हा दङ नाथाय मियादि खालामनो हायाखै, बे हाखौ जुदि नोंथाङा मियादि खालामनो थाङोब्ला जेरावहाय क'क्राझार टाउना मोनसे टाउन एबा सिटि, बे टाउनखाय बेनि प्रिमियामखौ जों आलादा खालामदों। बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा थांनाय 4 जुलाइ खालिनि जि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं, बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिङाव थिरांथा लायो जे बिथाङा जेनेरेल मानसिब्ला जनेल भेलुनिफ्राय 15% होनांगौ, एसटि एससि उइड' थामहिनबा बिसायथि जानाय एबा सोलेर बिथिङाव नोरजिया दिसेबल मानसिनि थाखाय 13.5 थामहिनबा 13.5% प्रिमियाम होनानै गावनि हाखौ मियादि खालामनो हायो। जायखौ जोङो जोंनि सरकारनि दिनाव खोब गोरलै खालामनो हादों। थामहिनबा 100% 100% जोंनि मानसिफ्रा जे मियादि खालामना लायो जोंनि गावबा गावनि हाफोरखौ, बे राहा लामाखौ दिनै जोंनि सरकारा होनाय जादों। गभर्नमेन्ट अफ आसामा थांनाय समाव आं एक्जेक्टलि डेटखौ बावगारबाय, जा गेजेटेड नटिफिकेसन बहनदोंमोन जे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि दा 41 भिलेज आउट अफ 60 41 खौ डिक्लेयार होबाय, 19 खौ डिक्लेयार होबावनो गोनां दङ। बिनि फरेस्ट आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि जा हानि जेंनाफोर थाखाय एडमिनिस्ट्रेशननि जा पावार, बे पावारखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंनो बिटिआर गभर्नमेन्टनो हरबाय। नंखायनो बे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां मानि जोंनि फरेस्ट हानि जेंनाफोर आरो रेभिनिउ हानि जेंनाफोर, बे बिटिसि सिङाव हाबनाय हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो थाखाय जोंनि जोंनि बिटिआर सरकारा मानब गेदा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि जोंनि जा एफआरसि कमिटि, फरेस्ट राइट कमिटि आरो जोंनि जा माहारियारि आफादफोर, बे आफादफोरजों सावरायलायनानै हानि जेंनाखौ खोब खम समनि गेजेरावनो जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय एडमिनिस्ट्रेसन पावारखौ होनाय लोगो लोगोनो जों फोजोबनो नागिरदों। बे खामानिखौ जों बावैसोनो मावफुंनो थाखाय हाबाफारि लाबाय।